हाय लोगोफोर आंनि चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायहरबाय आङो अखानि थाखायनो भिडिअखौ बानायनो मोनाखैमोन दिनै भिडिअखौ फाइनाली लाबोनाय जाबाय भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खौरां लानानै फैदों बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जाहैबाय जोंहा बर'नि एक्ट्रेस पाम्पुली बयारी बिथांनि आइराखि थिएटारा 25 जुननिफ्राय प्रेक्टिस जासिगोन बिथांमोनहा प्रेक्टिसनि जायगाखौ लादों क'क्राझारनि हाथिमाथा मैदेर खर' होननाय जायगायावहाय आरो नोंथांमोनहा जाय थिएटारखौ नायनो मोजां मोनग्रा अनसायग्रा बिथांमोनहा बुकिं खालामनानै दोननो हासिगोन आं बिथांनि नाम्बारखौहाय स्क्रिनाव होनानै होगोन आरो थाम्बनेलावबो होनानै होगोन नोंथांमोनहा बे होखानाय नाम्बारावहाय कल खालामनानै बुकिं खालामना दोननो हासिगोन दा आं खावलायहरो रायजो राजा नोंथांमोनखौ बयबो अनसायदो आरो बर'जों बर' अनसायाबाथ' गुबुन हारियाथ' जोंनि माने रावखौ बुजिया नालाय माने नाया बिसोरो अनसाया बेबायदि आरो दा बेनोसै बर'जों बर' बयबो अनसायलायदो नायदो आंबोथ' मोजां मोनखायो जाहैबाय माने उन्दैयावहाय आइमोनजों खारफा नायोमोन आङो थिएटारखौहाय दासो बारा नायनाय जाला मानो होनोबा खाथियावबो लाबोनाय जाला नालाय जेला मेला जायो फुजा जायो होमबासो बिदिनो गोबावजों खेबसे बेबायदि लाबोनाय जायो बेयावसो नुयो आरो दा बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बयबो सापर्ट होलायदो आरो लोगोसे आङो बिथांमोननि प्रेक्टिसावहाय थांनो नाजागोन बिथांमोना आंखौ प्रेक्टिसाव लेंहरदों बिनिफ्राय बोरै जायो जुरिजेनो आं बेखौहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन दा एसेनोसै लोगोफोर दोनथ'नोसै बिदिब्ला भिडिअखौ बाय